दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे दैब शक्ति थानाय ईश्वर आरो मोदायनि आशीर्बाद मोननाय शक्ति थानाय मोनसे आफाद। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थायोबासो बर' जाथिया थांनानै थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो हायै बे पृथिबियाव जेबो खामानि गैया। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबाया नाख्रेबनानै गादबनानै फोजोबनो हानाय मोनसे आफाद नङा। बे आफादा जोबनो गैयै अरायबो बोहैबाय थानाय मोनसे दै फुंखा बायदि मोनसे आफाद। जोंनि साफ्रोम बर' बिमा बिफा जोंनि मोनफ्रोमबो नखरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा सोलायबाय थागोन। समजों लोगोसे गोदान गोदान दैदेनगिरिफोर फैगोन आरो बिथांमोनहा जोंनि बर' जातिनि जातीयताबाद बर' माहारियारि बाद जेखौ होनना बुंदों बेखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि नोजोर नीति आदर्श बेखौ लानानै जातिनि थाखाय आपोसहीन रावजोंबो कमप्रमाइज खालामै मोनसे गावनि आखुथाय गावनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ लानानै अरायबो खामानि मावगोन। बेखायनो जों जायखि हान्जायाव थाया जों जायखि आफादाव थाया जों जायखि खामानि मावा व्यक्तिगत जीवनाव सोरबाया साख्रि सोरबाया आबाद सोरबा बेपार बानिज्य जेरावखि थाया मानो जों जेब्लाबो जोंनि जातिनि नैबे सम्पद दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि धोन आरो बे हारिनि धोनखौ जों जेब्लाबो रक्षणाबेक्षण होनांगोन रैखाथि होनांगोन गोख्रों गोजोर आरो जेब्लाबो बेखौ जोङो देरगाथाव मोनसे आफाद हिसाबै हारियाव फोथांनानै लाखिनो हानांगोन। बेखायनो आङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जौसाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनो बेखौ मिथिहोगोन आं जेरावखि थाया आं जेखि मावा जेब्लाबो आंनि गोसो गोरबोआव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दङ आरो थांनानै थाबाय थागोन। आंनि थैयाव जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादानो अरायबो थांनानै थागोन आरो बे आंनि मोनसे अधिकार आंनि बे मोनसे व्यक्तिगत सम्पद हिसाबैबो बेखौ आं जेब्लाबो फोथांनानै लाखिगोन। बेवहाय आं रावखौबो गिया आं रावखौबो लाजिया आरो सोरनिबा थाखाय आं फावसयनानै सोलिग्रा नङा। गतिके रायजो राजाफोर फरायसा लोगो नोंथांमोन दिनै बेसेबा गोबाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि मन्चआव गसंनानै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि गेजेराव मोनसेल' आं खावलायनो लुबैबाय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मथ'आ जाबाय मुल मन्त्रआ जाबाय खौसेबा जों थांगोन गावस्राबा जों थैगोन। बेखायनो दिनै जोङो बर'फ्रा जे लेथेर फिथेर जानानै दं राजनितियाव समाजनितियाव जोङो ज' जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो मोनसे अभियान मोनसे हाबाफारिखौ मोनसे सेस्ताखौ जों लाबाय थानांगोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखि नोजोर बिथाङा जेसिम बर'फोरखौ लांनो थाखाय समायखेरा लानानै जोंखौ सोमावसारनायाव हारिखौ सोमावसारनायाव बारसोम होदोंमोन बे आद्रा सिमां आद्रा थांखिखौ मोनफुंनायनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन। आं बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो माने बे मन्त्रजों खामानि मावनो जाहाथे बिथांमोनहा खामानि मावो बेखौ आङो खावलायबाय। जोबथारनायाव आं मोनसे स्ल'गान होनो लुबैदों। दा स्ल'गान होनो मोनथारिया गोबावसो नालाय माने दिनै बेवहाय स्ल'गान होनो लुबैदों। आंजों बयबो स्ल'गान होफाबा मोजां मोनगोन ना मा होनो स्ल'गान होनि दे जय बर' हारिनि जय बर' हारिनि बर'सा बुहुमनि बर'फोर खौसे जा बुहुमनि बर'फोर दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद गोजोन्थों।